makanya beri jauh nado naik. Ini kamera fitur dong. Zaman nama, zaman na. गारियावसो नै जोंनिया सानै साथाम गाखोजोब्बाय बिदिनो थानोसै नोंसोरो बिदिनो थानोसै दे बस्था गय बायनाय माबा बायनायल' नुयो ओइ जे दखानर हाल साल सेस मयरा गेसेगा दखान माखाया सेस नै फाइलाब फिलाब जालांजोब्बाय नै ओमफ्राय लामायावलाय नेखिनियाव देन्जार बारखा भगबान नै बेबो बायदोंमोन दंफाङा साफा खालामबाय ओइ नै जेसिबिया नै आल्लाया गैला तार सारसो कारेन्ट थांबावगोन ना जोंनाव नै सप्तासे नांगोन नामा जोंनिया आयु इना आगोलनिया कारेन्ट गैया कारेन्ट गैया जाबाय सेस तार सारयाव नांला जोब्बाय मेन हाइवेनियानो जोंनिया मानास नेसनेल थांग्रा लामाया सेस आगोलनिया सेस नै जोंनि गबरथनायाव जालालै हा मा जागोन दा नै लामायानो थैजोब्बाय नै फाग्लासो कारेन्टआ गाहायाव बारा कारेन्ट गैया क्लिभार ना मिथिया लेबारानो जागोन हायाखैनो आगा आगोला मावो दंबोयोलै बारग' होबाय दे खुनुरुखुम बारग' होबाय गैला होद इनियालाय बखारख' दंफाङाव नै दंफां ए नै दोनना दङ नै बारियाव नै बो थंसे बायदाय बारा एसेल' बायदों ओइ नै सिगांनियालाय लंगाफ्रा लारि लारिथारमोन इयो नै सेस लाइना सप्ता खनसेसो फैखानाय नंला जेरैबायदि नुबाय थाङाखै बारहुंखाया नै जोंनियाव लाइन साइन गैला दंफां माखाया लामानि दंफां माखाया गुलाब सुबाय हे माथो लामा गेजेरफोराव नायनाय हनै लामानि अबस्थाखौ नाहरदो एबार नै फाग्लासो होथेजोबदों बोरै थांनो हागोन बिखैलाय है अबस्थायानो गैया नै गामिनि अबस्थाया ओरैहाय न'आव थानो मोनला अबावबो थांनो मोनाखै लामायानो गैला गथ' नागिरलाय तिनिबाराजोंलाय तिनिबाराजों है अबावबो थांनांगौ जाखो जोंलाय लामायानो गैला है नै लामायानो होथेजोब्बाय फाग्लासो थै लामाया ओमफ्राय नै नायदो लामाया थांनो हाया जों साफा खालामगासिनो मा जागोन 6,000 जादों जाबाय ना
आलाय सिलाय मानसिबो आलाय सिलाय मोसौबो आलाय सिलाय नै जोंहा नायदोना गलिया बे मासेनिया थिङानो गैला हनै बुखारलांबाय आयै मा जाबावगोन कार्तिकसो होनांदोंमोन आं खुगा मालायनि साननानै मोसौखौ होबाय दं सैमाया मोसौआबो आलाय सिलाय जादो सांसिङाव हाबनानै दासो ओंखारदों जि बिखुआ बेबायदि बिखुखौ नुवाखैलां एकदम मा समाव जे माबाखौ कारपेटखौ माबा बुवाखै आरो गिनायाव रिजि जासिनो लांबाय कार्पेटखौसो जेनेबा खाना दोनदों ना खुलिबाबो जालाब्रा बारहुंखा गिनानै न' सिङाव सांसियाव सोना दोननो बेमारिखौ नै दासो ओंखारनानै ओंखाम जादों बेसोरा सोग्राया नै जादलै गुड मर्निं लोगोफोर सोरनिया मा बायखो मा बायाखै जोंहानिया नै लेसु बिफां बायबाय गलिया फोरलादोंमोन बे धुना बिफांमोन बियो बेबो सेस फैयै फैयै नै गय खैथाबा गय बायजोब्बाय सेस लांदां देमलाबायना थाबाय सेस बरबाद थाइजौ बिफां खान्थाल बिफां सेस गैला बारिखौनो खालिल' नुबाय हनै पमा बिफां नै सेस जालांजोब्बाय देग्लायनि बारदै सिख्ला बार मोदाया मा होनो बेखौ बैराथि नै लामायावनो गारिखौ बनना लामा खुनुरुखुमसो सोदों आङो मोनायाव आङो बरपेटायाव थांदोंमोन नालाय मैया ओमफ्राय हरनि 9टायावसो गारिखौ सोबोनो हादों आं न' सिङाव एकदम खुनुरुखुम ओरै थांबाय ओरैबो गैया मोनथाम मोनब्रै लामा दं जों गामियाव हाबनो हानाय खिन्थु मोनथाम मोनब्रैयाव गासिबो ब्लक गोजा खुनुरुखुम लाबोनानै सोना हाबाय ओमफ्राय दानफाय दाबो नै लामा माखायाव बिराद दंजोबो नै थाल माखायाव गया बोरै नांना दं एकदम बारि देन्जार अन्थायानो नैसिनिसिम आधा केजि गाहाम जानाय अन्थाइ 1 केजि गाहाम जानाय अन्थाइ फैदों फाग्ला इदियावलाय मानसि नांनांगौबासो थैखागोन जोनोमाव नुफेरि बारहुंखा फैबाय दे आरो देग्लाय खज' बिफां माखाया माने सासेबो मोनसेबो खहा जायि गैया आरो गासिबनाबो गयबाबो दंफांबाबो माबा मोनसेबाबो खहा जाथारदों आरो नोंसोर लामायानो ब्लक गोजा हौरै इखिजाबो फैनो हाया लाइब्रेरि खाथिखै ओरैबायदि जादों मैया मथा मथि 7टानिफ्राय हाबनो नाङा आङो 5:30 मोनफैदोंमोन ओमफ्राय 9टा 9:30आवसो ओरै थांलाय लामा नागिर खुनुरुखुम मोनबाय हो किरम बा मा होनदों हो हा खान्थालगुरि महलखै थाङो महलखैबो लामाया एसे बन्द ओरैबो बन्द मरागुदि ओइखैजाय कालपानि बाजारखैसो
रिक्सासो फैनो हादों आग्लासो नै गेसआ खिलि बिलि जाबाय दंना गेसआ दाम बारा जाबाय नालाय बन गैया नालाय जोंनाव दा सरकारि बन होफैदों नै गेसनि दामा बारा जाबाय नालाय मैयालाय बांगालफोरा लामानि माखाया गारि लांदों ए जा मोजां जा गिदिर टेलफोरा हन्डाजों हादों आरो लांदों हन्डाजों हादों आरो लांदों जोंहा अथ'आनो गैया गोनांनो मैयानि दिनाव बांगालफोरा राजा गाज्रिथारलै नै थार थुर लामा मानि फाग्लासो नै खुनुरुखुम बासायबाय इयाव ए दखाना हनै दखानानो गैला बारान्दाया दखाना नै बिस्रानियाबो थिं सायावनो ओमफ्राय न'आनो नै अन्थाइजों थफ्लं आयनाया ब्लग बानायगासिनो नै गाम्बारि बायसुदों हौनियावसो बायना थाहैदों खान्थाल फिथाइया नै मेरला थादोंमोनलै सेस लांगाब लुंगाबबो बायजोबना दं लामा माखानि ब्लक गोजा भगवान होथेखाबाय सं नै ए जिरायग्रायानो गैला हनै नायफैगासिनो मानसिया खै बोसोरनिमोनलै इयो हाख्रिया खै बोसोरनिमोन नै सेवखांनाय बायदि जादों मस्रायदोंसोलै ओइ मस्रायदोंसो सेस एथ' गिदिरमोन रायजोफ्रा इयावनो जिरायोमोन जोंना सेस एबार मायाव जिरायबावगोन एबार हालेवना फैनानै फोथारबाय मायाव जिरायबावगोन एबार बेयावसो जिरायफैयोमोन एसि मोननि रायजोफोरनि सेस लामाया बन्दो बाबा लिंहरब्रा सेस हारा मुराल' जाजोब्बाय नै हारा हाथावनो बाबायालाय बाबाया दानफैयाखै हरजोंलाय गय फिथाइ माखाया नै मैया बारहुंखायाव बायनाय माखाया सेस दंफां नुला सेस खालामलांबाय अमा आदार होनो फैगोन लामायानो सेस गैला नै दंफाङानो बायसिन थाबाय लागाव साफाय अभियान दंफां बायथिला जोबना दंमोन नै ओइनियावबो लामायाव बायथिला जोबना दंमोन खारें खुन्थिया नै माबायदि जादों अन्थाइया गिदिर गिदिरखा नै सेस गेग्रेबला जोब्बाय है ए भगबान एसे गिदिर थमायाव इ गोलैसिनबालाय मा जागोन बेलाय आरो ए सोर दा न' गेग्रेबनानै लयसानिया गय बिफांफोरा बारा बायाखै खोमा नै गेग्रेबला जोबना दं फाग्ला फाग्ला नै नायदोलै मानसि गन्द्राबालाय मा जागोनलाय बेलाय हे सर नै गेग्रेबला जोब्बाय भगबान अबस्थायानो खाराब मा बायखो मा बायाखै लागाव
Hero, iki hero. Hero. Cingano sudah kena. Cingano sudah ile apa ya? Noah ses. Nơi. Barom kayak mau lelang baik. Bangau. Hi জানে কয় দিয়ে ইয়ার এক্সপিরিয়েন্স আছে আরে মই জানা আছে যে